नै हाग्ला गारमाग्लाव गोथै दाबो सिखा नामा नोंलाय साना 8 9 जालायलांबाय दाबो सिरि मोनाखै नामा बिलाय कम्पानियाव खामानि मावनो थांनायाबा मानो फैखोलाय दा फाफिया फैयाबानो जाबायमोन ना हारसिं थागौमोन आङो ओइ बबेनि थिथिलै बे राजधानिनि थिथि ना बमाफुथुनि थिथिलै बे बेबादि मालाय रिजार्भेसन लानानै उन्दुनायखौ फोजानो बिहार मोनदों नामा नोंलाय बे बड'लेण्डआव बेबादि रिजार्भेसन लानानै उन्दुनायखौ होखारनो बिहारावसो एसिनि पेसेन्जारखौ बोखांलायनानै गावसोरसो गेबला उन्दुलायो रेल मन्त्रि लाल अर्डार हरबाबो आं सिखारा दिनै हाब माथो आयंआ बैसागु बोथोराव माइरं जावबाय थाखोब्रा उफाय गैथ्रा रावबो मावग्रा गैया नालाय बे आदायालाय सिखाराखै सिखारनो बे फाग्ला कुम्भकर्णआ हान्थु गोलावा हान्थु गोलाव गोलावखायनो उन्दुगादुरा ओइ सिखारदो ओइ आदा सिखारदोलै आदा सिखारद' मैयानिया बारा जादोंगोनलै होद मोनायाव जाग्लां मुसुखा फांसन गान लोगो लाफैनायाबोलै लोंनानै डिस्टार्ब आंजों थांजाखैलै मामोन बहा थांनो बैसागु जाहैसै मालाय फ्रक गाननानै ओंखारलायबाय हाब एथ' फुङाव दानो सोमब्रहैसैलाय मालाय थेबुङा दहायनो ओंखारलांबाय एथ' फुङावनो मेलेरिया सिखारबालाय थांजाबायना 9 बाजिलायलांबाय थुदो आदा हाबे लोगोफोरखौलाय एसे लोंहोलांलानो कुम्भकर्णआ दा आरो सैमाखौ थिनबा अमाखौ आदार होनसो थिनबावलायो मैया जाग्लांजों गावजों खर'खौ लोंबाय खर'खौ लोंजोब्बायथ' बेखायनो गावहा हरनो बादों बै नों दोनखुमानायखौ लुना हर नांथ'लालै आयं दायो फैफिनसै होमबालाय दा लोंफैफिनदो थांदो दा नोंहा बांद्राय लोंना फैदोलाय नायदो आंनि लोगो नालाय थगायलायबावबाय बांद्राय लोंना फैदोलाय नायदो आंनि लोगो नालाय थगायलायबावबाय ओइ थांगौ बलदफ्रा हरखादोसो नै हायलुरि आंथ' मिथिखाया आबाय न'खरा गानसैलै नोंसोर थग्रोदो ब्लाउसालाय बबाव थांखोब्रा ओइ नाय माब्रा गानदोलै ओरै गानबानो जायोना आहालाय गाननो रोंखागौ दारा रोंनायाथ' रोंगौ माखासे थांग्रोबाय दं हेमन दिखिब्रा नोंलाय बोरैथो हानांगौ माधुरि दिखिलायबो हाबावलासो होनबाथ' माबा गोनां बुंबाव सेंग्राफ्रा खोनाबा मा साननांगौ बिसोर नोंजों हाखायाना नै जाम्बा बे बुहुमाव ना हौवाया जुदि हिनजाव जानो हामोनथाय हिनजावखौनो लानाय नङामोन आरो बे पेपार मडेलफ्रा ओरैनो ख्रेब ख्रेब बुरैनानै थानांसिगोन माथो आरो नै दख'ना मालिकआ दा नुबा जारला जागोन हनै बिसोरबो सहैखाबाय थु थ'ना हाबा थाबाय जाया नै सौफैलायबाय रेग' सेंग्राफ्रा नै आंनि हायलुरि अमा मेजेम जौआ लाबोदो दंना गैया आयु सिनायलाखै फाग्लाखौ मानो बिदि गानांगौलाय दख'नाखौलाय हिनजाव बादिलाय हिनजाव संनो लांबाय आं फाग्लाफोरखौ आयु आसला आथिंनि आसुगुरनिफ्राय गासिबो खर'सिम रेक सिगनाल जोब होथायाबो डेन्जार बावसोलै आसलखौ मिरिस जाहां मोनखालायबावबायलै आबार लाबोदो जौआ दानो जोंनाव नोंसिनियाव फैबायमोन ना एसेथ' मोसारा नोंसोरो बैसागुनि दा खर'खौ लाबालासिनो बिजौखौ लाब्रा फै दख'ना गोदान गानलायबाय हिनजाव बादि जाबाय एसे मोसागोनानै देखायाबा आं जौ बोरै होगोनदां मोसागोनलै आं डेन्स मास्टारखाना र' थाथ' आं लायगोनसै नै लोंफैगोन जौआ गाबोनफोर
जौआ लु आंनोबो बुरजा आंनो बांसिन हो नोंसोरल' बुरजा बुरजा आरो लोंनानै बेनो माखासे सायाव माखौ फिनो होदों। लोंनांगौ? होनबालाय बे आगोल लोंनायखौ लोंदो नोंहा सायखाय बिहा सिगां मोनलोङो नोंस्राल' बांसिन आंसो लोंनानै बिस्रा माखौ लोंबावनांगौ है गग्रा गाज्रि मोसौथां मोथां हिनजाव बादि ब्राबले मोसानानै मोसायाबा जानाय नङा बे सुनिफोरजों दे फिसौफोर बैसागु बोथोराव बिदिनो रंजानांगौ दे थांलायदो दे आं आसुखौनो हामथारलालै जारलासो जासिगोनलै थाखा सुनानै फै बेहायनो थांनानै बेवनो हासुथारनोसैलां माथो हिनजावफोर संगौ हासुजानाय नंलालै थोद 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 आयु सोर बैथालिसैलाय ए, लामा नङाबा। सामा उन्दुनानै थानानैलाय मान गैया सनमान गैया लोंनो हायाबा मानो लोंनोसै हिनजाव जाथिनि मान सनमान जाग्रासोहाय बे बैथालिया नङाबा बेफोरबायदिखि जायो हिनजावनि जाथिया औ बे सासेनि थाखायनो जों हिनजाव जाथियासो बरना बरसि जानाङो थाथों बेबायदि बैथालि हिनजावा थौ जोंहा बैथिं लोंहैबावदिनि औहाय थुदो है फै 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 लोगोफोर रावखौ मिन्थिया जों औहाय थुदो हाब मा महिला लिडारफोर बादि बासन होलांखोलै बिसोरो हिनजावफोरनि खुगाबाथाय थिग नंमारथारा दाबादियाव एन्जर सेसाफ्रासो बिसिनि रावखौ खम खोनाखुमायो बे आंबो बे दख'नानि थाखायनो दिनै मान सनमान नस्थ' जानांबाय गारमासिनावखौसो नाङालै आंनो बेखौ साला बे थेबगाङानो आंखौ बेबायदि दख'ना गाननानै आंनि दिनै बेबायदि मान सनमानखौ जाहोबाय बे साला सैमाया लासिं सिं हिनजावा हिनजावखा आं दख'ना गानाबासो हिनजाव जानो हायो नामा